मोनसे हारिखौ हारिमुनि गेजेरजों सिनायथिनो हायो। थिग बेबादिनो मोनसे हारिनि राव आरो थुनलाइखौ थुनलाइनि गेजेरजों सिनायथिनो हायो एबा थुनलाइनि गेजेरजोंनो बे हारिया मुंदांखा जानो हायो आरो मुलुगनां जानो हायो। खुलुमबाय, आंनि मुङा उपमारानि दैमारि। नोंथांमोन बयनिसिमबो आंनि फारसेनिफ्राय गोजोन हामलायनाय जासि हरग्रोनाय थाबाय। फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 खालारखालि बिटिआर सरकारनि दैदेननायाव गाजा गोमजायै क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे हाबाफारियाव जायगानि गागि थुनलाइगिरिफोर, लिरगिरिफोर, खन्थाइगिरिफोर, जोंनि भारत हादरनि थुनलाइगिरिफोर, लिरगिरिफोर, लोगोसे गुबुन हादरनि दाब दाब जायगानिफ्राय लिरगिरिफोर, थुनलाइगिरिफोर आरो खन्थाइगिरिफोर बाहागो लाफैगोन। बेनि थाखायनो नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव गाजा गोमजायै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आंनिफ्राय आरो क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल नखरनि जानानै गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय। गोजोन्थों।